बे राङापारा एरियाजों थानाय माखासे एरियाफ्रासो नैबे एरियाफ्रासो मायाव गोग्लैयोनो वेल लेभआव गोग्लैयो होनना बुंदों आरो बैफोर गोग्लैनायफोरखौ हयथ' बिसोरो एभिक्शन खालामनोबो हागौ। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एभ्रिथिं निउज चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथावबो जानो हागौ। थाम्बनेलाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना एसेबाबो नायना बुजिखाबाय जानांगौ। दिनै आं सनितपुर जिल्लानि बारै बुंनो नागिरदों फंनैसो। दा जोंनि बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोननै आनसलिकनि सिङाव माने एभिक्शन जानो थाखाय थांगासिनो दं होननानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै दुखु फोरमायदों, गोबां टेनसनाव दङ। बिनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिनै सनितपुर जिल्लानि बे सनायरुफायाव थानाय सनायरुफायनि जिङाव थानाय बर' हारिफोरनि गेजेराव जाय माने एभिक्शन जानो थांगासिनो दङ बेखौ मेपजों लोगोसे बुजायनो थांगासिनो दं, फोरमायहरनो नागिरगासिनो दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै। आं गिबियाव नोंथांमोननो मेपखौ खिन्थानानै लाग्रोनि। आङो बे मेपखौ सासे मानसिनियाव बिहरनाय जादों। बे एभिक्शन जागोननि थाखायनो आङो गोबां सावरायबाय, गोबां गिदिंबाय आरो सनायरुफायनि खाथि खालायाव थांबाय, माखासे गेलेमाफोरजों रायलायबाय। जों बबे बोसोराव बबे मायथाइयाव जोङो बेयावहाय हाबनाय, हा गोदान खुलिनाय बैफोर बाथ्राखौबो आं सावरायबाय। दा बबे हाया सनायरुफायाव गोग्लैयो बहा गोग्लैया बेफोरखौ आं टटेलि डिटेल्सजों नोंथांमोननो फोरमायहरनो लागासिनो दङ। गिबियाव नोंथांमोना नायनानै लाग्रो। जायबा नैबे गोसोमै नुदों बियो जाहैबाय सनायरुफाय नेशनेल पार्कनि सावगारि। बिनि सिङाव थानाय नैबे गुफुरा बियो जाहैबाय नैबेनिफ्राय लानानै ओरैजाय बिसिबाङावहाय बियो हग्राजुलिसिम मोनहैयो, जाय बिटिआरनि सिमा। बिनिफ्राय ओरैजाय 5 दै बारनानै बिटिआर जाहैयो आरो। ओमफ्राय नैबे एसे खावख्लाबसेया बे राङापारा साइडआव थाङो बियो। दा आं नैबे एरिया बे जिंथारनिया मिसामारि जाहैयो आरो बेजोंनो लोगोसे नैबेखिनिया इसिबांसोआ बियो जोंनि बेलस्रि आनसलिक गोग्लैयो आरो। बेनिफ्राय ओरैजाय बाटासिफोर आनसलिक थाबाय, जिंथाराव हग्राजुलि आनसलिक। दा नैबे सिमानि गेजेरजों अरुणाचलाव थांनाय मोनसे लामाबो दं, फाखा लामा। दा बिनि सिङाव जोङो दङ गासैबो जोंनि ट्राइबेल मानसिफोर। दा बे ट्राइबेल मानसिफोरा बेयाव दङब्ला बेसेबां मायथाइनिफ्राय दङ आरो एभिक्शन जाथावना जाथावा बेखौनो आं दा नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। दा माने खोथाया जाहैबाय आं गोबां सावरायबाय, माखासे डाटाफोरखौ रायलायबाय, माखासे डाटाफोरखौ आङो मोनबोआखिसैबो। दा बे डाटाखौ आं मबाइलजोंसो बिहरबाय आरो माने। दा बेवहाय बुंदों जोंनि बे सनितपुराव बे बिस्वनाथ, बै समावथ' बिस्वनाथ गैयामोन, बे सनितपुराव बे सनायरुफायनि खाथि खालायाव रायजो जाफैनाय हा गोदान खुलिफैनाया 1996नि समनिफ्राय 96निफ्राय रायजो हाबदों। नाथाय 90निफ्रायनो 89 फोरनिफ्रायनो बेखौ सुखुनो नागिरबाय थादोंमोन आरो रायजो हाबनो नागिरबाय थादोंमोन बेयाव, नाथाय हायाखिसै। किन्तु लास्टआव 96निफ्राय रायजोफ्रा हाबबाय, हा बायदिसिना हाग्रा बंग्राखौ सिफायबाय, थाबोबाय। दा बेवहाय गोबां सुबुंफोरनिबो जिउ खहा जादों। माबायदि जों बे हाखौ मोनखो, बोरै स्टे अर्डार जों बेयाव मोनखो, थानो मोनखो। दा बै मुंख्लंफोरनिफ्रायसो जों बेयाव थानो मोनदों आरो। बुंनो थाङोबा बैसोरखौ थेंक्सफुल बावनांगोन। दा बै बिथांमोननि थाखायबो आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैगोन, गाबोन लाबोगोन आं बेखौ। दा आं बेखौ बुंनो नागिरदों। होमबा जोंनो 2006आव आसाम मोनसे फरेस्टनि मोनसे कनस्टिटिउसन दङ, जेराव 2006नि सिगां बबेबा हायाव बबेबा फरेस्ट एरिया ट्राइबेल मानसिफ्रा हाबनानै दङब्ला बै जायगानि थामोनथा लेन्ड राइट मोननांगौ होननानै लिरनाय दङ। नाथाय दिनैनि दिनाव, दिनैनि सरकारनि सोलिनायाव बेखौ माने गोबाङा माने नटिसबो फैबाय होननानै बुंदों। बै मिसामारि लाइनजों सनायरुफायजों जाय सिथाबथारनानै दङ बैसोरनियाव माने
अर्डार बिलाइबो फैबाय खौरां हरदों बेफोरबायदि बुंदों नाथाय रुलखौ नायोबा बियो एकदमबारे जाथावना नङाखौ बायदिखौ मोनो आरो नाथाय नङाब्लाबो जों बेखौ माने नाजालांबाय थायाबा नांलांबाय थायाबा हयथ' जानोबो हागौ गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरै गुवाहाटीफोर बायदियाव जादों बेफोरबायदि जानोबो हागौ आरो दा गोबां सावरायबाय आङो साननै सावरायहैबाय रायलायखांनानै बेफोर बाथ्राखौ पुरा क्लियार खालामनानै आं दा बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो दा बिनि गासैबो प्रमानफोरजों थाङोबा डाटाफोरजों थाङोबा एभेक्सनथ' जाया दा दिनैनि गेजेराव फैबाय थानाय दा बेलासिनि समाव मोनसे मिटिं जानो थांगासिनो दङ बिनि गासैबो हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै मोनफ्रोमबो आनसलिकनि आफादफोरखौ लानानै बेयाव सावरायबावनाय जागोन आं बेयावबो थांगोन आं बिनि सिगां बे भिडिअखौ नागारग्रोनाय जाबाय गोबां मानसिया माने गोनो गोथो जादों गोबां मानसिया माइ फाननानै लाखानायबो नुनो मोनदों गोबाङा माने टेनसन जादों सोरबा उन्दुलांनो हायै जादों बेफोरबायदि आरो दा नैबे जाय बे मेपनि गेजेराव बेयाव थानाय गासैबो बर' हारिया खुनु बेयाव वेल लाइफआव थानाय गैया माने आरो बे फरेस्टनि हायाव थानाय माने गैया आरो जुदि सोरबा दङब्ला ट्राइबेलबाबो जिबाबो बै वेल लाइफआव थानाय फरेस्ट एरियायाव हाबनानै फरेस्ट माने थानायफ्रा माने बियो एभेक्सना जागोन नाथाय जोङो सिमाखौ नायबाय गिदिंबाय आरो बे सिमाखौ जों प्रपारलि नायबाय बुजिबाय नाथाय बेवहाय नैबेखिनियाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बेयाव थानो मोन्थाय मोननांगौ होननानै लिरनाय दंखायो आरो माने दा गोदान सरखारजों लोगोसे नै दा फैबाय थानाय समावसो बियो एभेक्सन जानो थांगासिनो दं होननानै बुंदों बियो माने इसेबां जाथावना नङा दा जुदि बुंदों बबेबा मोनसे माबानि स्टेप बेफोरबायदि अर्डार बिलाइ फैमारोब्ला नोंथांमोना आंनाव जाहाथे बै बे फर्मखौ बै अर्डार बिलाइखौ जाहाथे आंनो हरो आं डिसक्रिपसनाव आंनि नाम्बारखौ होनानै लागोन दा जोङो बै सारा बुंहरदों आंखौ बे सारजोंबो आङो खम समनि गेजेरावनो लोगो मोनलायबो होगोन नोंथांमोनखौ बे सारा आंखौ बुंहरदों जुदि सोरबा मोनदोंब्ला हरदोंब्ला बै बिलाइखौ जाहाथे हरो आरो जोंनाव जाय एनअसि जाय जों माने मोनबोदों थानो थाखाय राइट मोनबोदों स्टे अर्डार जों मोनबोदों बै स्टे अर्डारजों आरो दा फैबाय थानो नागिरनाय दा फैदों जे होनदों रायजोफ्रा जेनेबा अपारेशन जागोन एभेक्सन जागोन होननानै बै बे बिलाइखौ जाहाथे नोंथांमोना हरो बै बिलाइखौ लानानै आरो बै स्टे अर्डारखौ लानानै जोङो बन मन्थ्रिनाव थांनानै बै खामानिखौ मावहैनो हायो आरो गोबां हारिमायारि आफादफोर दङ बै हारिमायारि आफादफोरा बैफोरखौ मावहैनो हायो आरो ओनसोलाव गोबां जोंनि आफादफोर दङ जेरै फरायसा आफाद दङ आरो ओरैजाय फरेस्ट राइट कमिटि दङ आंनो नङाब्लाबो बै बिथांमोननो हरनो हायो नोंथांमोना अब्ला बैखौ लानानै जोङो बन मन्थ्रिनियाव थांनानै जों बेखौ सावरायहैनो हायो जोंनाव जुदि थानो मोननायनि जुदि राइटआनो दंखायोब्ला 2006नि कनस्टिटिउसना जोंनो राइट होदोंब्ला नोंथांमोना बोरै बेखौ बेबायदि लाइजाम हरखो मानो अर्डार बिलाइ हरखो जे जोंखौ एभेक्सन खालामसिगोन होननानै जों बेखौ लानानै थांनो हायो आरो दा खोनानाय बायदिब्ला नैबे गोसोमनि खाथिनि जाय बे मिसामारि नैबेयो बे एरियायाव माने जेसिबि सफैनायनि बायदिसिना बाथ्राबो बुंदों गिदों माने मेनलि गिदों मिसामारिनि गिदों आरो माबानि बेलस्रि आनसलिकनि मानसिफ्रा गिदों आरो दा बियो खुनु गिथावना बाथ्रा नङा होननानैबो आं सानो नाथाय पलिटिक्सआ बहुतखौ मावनो हायो जायखौ मावथावनाङा बैफोरखौबो मावो खोनानाय बायदिब्ला नैबे राङापारा एरियाजों थानाय माखासे एरियाफ्रासो नैबे एरियाफ्रासो मायाव गोग्लैयोनो वेल लाइफआव गोग्लैयो होनना बुंदों आरो बैफोर गोग्लैनायफोरखौ हयथ' बिसोरो एभेक्सन खालामनोबो हागौ नाथाय नैबे साइडआव माने एभेक्सन जाथावना नङा जुदि बे एरियाया एभेक्सन जानांगौब्ला
मिसामारानिफ्राय लानानै हग्राजुलिसिम बेयाव लाख बिगानि बारा हा दङ हाजार हाजार न'खर दङ माने बेसेबां लाखसिम जागोन बेखौ आं नायाखै खिन्थु जागोनथ' लाख बहुत लाख जागोन आं बेखौ सानदों दा बै बर' हारिया बै रायजोफ्रा बै हारि माहारिया जुदि जामारोब्ला बहा थांगोन मेन खोथाया बिसोना दा बेनिखायनो आंनि बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो बे मेसेजखौ हरनो नागिरदों जे रायजो राजाफ्रा गिनानै दङब्ला हयथ' जानोबो हामारगौ गिनो गोनां जुदि जाथारोब्ला जाहाथे बै फोरमान बिलाइखौ नोंथांमोना हरो आरो दासिम समाव नोंथांमोना माने इसिबां गिनो नाङा होननानैबो आं सानो आरो दिनैनि दिनावनो मिटिंबो जानो थांगासिनो दङ गोबां आफादफोरखौ लानानै बेयाव एनडिबिनिबो थानोबो हागौ आरो ओरैजाय फरायसा आफाद थागोन साइथ थागोन एफआरसि थागोन बे थागोन आरो दा बे मिटिङाव आं थांगोन मा सावरायो मा सावराया बेखौ गाबोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाबावगोन बेजों नोंथांमोना नुनो हागोन आरो दिनैनि भिडिअआ बिदिब्ला एसेनोसै आरो आं बे बुजायनाय फोरमानजों बे जाय मेपजों आं नोंथांमोननो फोरमायबाय बिनि गेजेराव माखासे गोबां डाटाफोर दंबावो बै डाटाफोरखौ आं प्रपार लाबोनानै आं नोंथांमोननो गासैखौबो माने मिथिहोहरबावगोन साननै सानथामनि गेजेराव नोंथांमोना नेथ' दा दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन गोजोन्थों।